কেনেকা হয়েছে দাদা কেনেকা হয়েছে ভাত আঞ্জা ভালো ভালো হয়েছে ও ময়ে বানাইছো র गुवाहाटीनिफ्राय जों मैया मोनफैलायबाय आरो मोनायाव मोनफैबाय नै जोंहा डिसेम्बरनि खाना जानायदो हा बिथुनु गाज्रि थाखाथ' हे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बाहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोंहा माइ हाखांबाय आरोना मैयानो हाखांबाय आरोना माइखौ ओमफ्राय दिनै माने माइ हाग्राफोरखौ खाना जाहोगोन आरो माने ओंखाम जाहोगोन आरो जोङो लास्टनि बेनिखायनो दिनै जोंहा ओमफ्राय दिनै जोंहा बेखायनो बेदर दानदो ओमफ्राय ओंखाम संनांगौ आरो मार खामानि दिनै माने ब्लगखौ खालामनो हागोन नाया मिथिया आरो जायखिजाया नायनोसै खालामनो हानायखिनिखौ खोन्थिलांगोन ओमफ्राय खालामनो हायिखिनिखौ गैला खोन्थिनो मोननाय नंला स' नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम मिथाइ जानि र' मैया आं गुवाहाटीनिफ्राय लाबोफानाय मिथाइयामोन नै गाइखेर साहा जोंनिया दिनै लायनानै गैया माबा नाय जोंहा बेसेबां माइ हरनांगौ बेलेगनो बेखिनियाबो बेलेगनो हरनांगौ बेबो होसोगासिनो बेबो बेलेगनि न' बेखिनिया सब बेलेगनि हरनो गोनां बेखिनियाबो जोंहानि न'नि जिखिनि आं लायना थायो बेल' जोंहानि न'नि जागोन बेयाव ओंख्रि संगासिनो दालि मैगं आरो बयलार बेदर आरो मा निरामिस कबिनो কেনেকা হয়েছে দাদা কেনেকা হয়েছে ভাত আঞ্জা ভালো হয়েছে ও ময়ে বানাইছো র जानोसै नै बान्दा कबि आलु भाजा बयलार बेदर दालि मा जादों नोङो कि होइसा आंनो होआ र' आंबो होआ र' होमबा हाय लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय दिनै नेक्स्ट डे आरोना ओमफ्राय दिनै आङो दायो थांनायदों नै हिसान सोंनो ओमफ्राय माने गामसा सोंनायदों आरोना जोंहा न'आव ओमफ्राय माबायदि सोंगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बेखौ मा होनो दे बुं बेखौ हिसानग्रा मा होनो बेखौ दैखौलाय इखौ खुन्दुं सुयो इयाव ओइ बेनिफ्राय बोना लाबोगोन बेनिफ्राय बोना लाबोनानै नियाव सोगोन ओमफ्राय इयावबो सोगोन इयावबो सोगोन ओमफ्राय नियावबो बेखौ फिदिंगोन ओरै दिलांबाय थागोन नोंथांमोन नायबाय था खैथांबाय बे गुस्थिनिखौ सानदो सानथ'वाखैनो अरासो इमान टिकलु लानांगोन इयाव दहायनि सिगाङावनो लागोन न' 30टा 20टा रासोआसो माबायदिनिया रासोआ गुवारद्राय नुगोन आरोना ओरैबाबो 20% खानांगोन ओरैबाबो 20 बारखौ लागोन दे इसिंनि ना नै आदैया मोदोमनिफ्राय लाबोगासिनो नै मोदोम सोनो हरदों आङो नै जों सोबाय थादो दामनिफ्राय गुनायाव सोदों गुनानिफ्राय रासोआव सोदों आरोना नै बिसोर मेगना गोजों इनियाल'सो जों इखौसो सोनो होयो नालाय बेखौनो सोनो होयो जोङो साम' जाग्रा खालामदो आं मोनजायोना लेंग्रि साम' दंग' जिङाव आंनिया न'आ लेंग्रिबावसो मोजांखौ मोनजाया आरो नोङो मोजां गैया जोंनियाव लेंग्रा लेंग्रि गोजासो लेंग्रा लेंग्रि होमबानासो मेगन पावार जायोनो लेंग्रि लेंग्रा जाबासो
Sen nोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ